खुलुमबाय लोगोफोर आं swrkwo इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बुगोरलेले मोखां लानाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायबाय आरोखि ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नै लोगोफोर आं देलाय मालाय रेडि जादोंनो बियो मानि थाखाय जादों होनोब्ला आब' मेन्डेला बिफानि पस्ट दङ ओमफ्राय बेयावनो जोङो ज' थांनो नागिरदों आरो न'नि गोजा आनैमोनबो ओमफ्राय दा सोर सोर थांनाय जागोन होननानै बुङोब्ला आं बारा बुंनो हाथ'वा दा गारियाव नायबासो मिन्थिसिगोन आरो दा गारियाव थांनानै लोगो हमहैसै सोर सोर थांनाय जायो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै ओमफ्राय अनुमान खालामनानै जेनेबा थांगोना आमायानो ओमफ्राय आमायानो साब्रै ओमफ्राय बाजै जोंनि आइ ओमफ्राय आदा ओमफ्राय सोरबावमोन आनै गेदेर आनै उन्दै आरो ओमफ्राय बेयावनो जेनेबा आब' मेन्डेला बिफानि पस्ट नालाय ओमफ्राय एकदम मानसिफोरखौ गासैखौबो लोगो मोनजोबगोन बायदि आसा खालामनानै थांबाय आरो एकदम फिल्मनि मानसिफ्राबो जेनेबा बे फिल्मावनो खामानि मावखायो नालाय बे आब' मेन्डेलाखौथ' रावबो सिनायियानो गैखाया सोर सिनायो दं ने बे जेनेबा जोंनि बड'लेण्ड एरियायाव सोर सिनायि दं रावबो सिनायियानो गैखाया ओमफ्राय दा मा देखायनोसै आरो नायलांदोल' नोंथांमोना देलायसिगोन बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै भिडिअ बानायलायबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादोल' मा देखायनो हायो एसे देखायनोसै आं दिनैनि भिडिअआ बारा रायलाय बानायनाय जानाय नङा ओमफ्राय मानो होनबा एसे लाजिदोंबो नालाय ओरैनो नै बिथांजोआ दंफैयो क'क्राझाराव बाथौ गायसंहैसिगोन बेखायनो हाखु दाखु खारबोथारदों आरो नों ब्लग लायाखै मेंदों बादों लोगोफोरजों दा थांनो ओंखारबाय बिजनिसिम स्कुटिजों थांसै गारि गाखोनो थाबायबाय नै बेलाय जोंना आमाया बेलाय आनैया सोरो गारिया लामायावसो गाखोहैनांगौ आरो भारा लानायबाबो हाथिमारानि माखासे फैदों नालाय हाथिमारानिफ्राय लाना फैबाय आरो गारिया मानसिफ्रा नै मोनहैथारसिगोन एकदम मादै मोना मोनफैबाय आरो नै जोङो लोगोफोर ओमफ्राय नै मादैया जोंना नै बेनो आरो बाजैया जोंनो बेदर हायगासिनो न' खाथिनि बाजैया हांसो बेदर एवनानै दोनदों मादैया नै ओरैनो हरनाय बाजै एसे ओरैनो हरल' नोङो खाजा राननायखौ होनदां नै बिलाय मादैया जोंना नै बेनो जोंना मादैया एकदम सिग्लाबजोब्बाय जोंनि आइनि बिनानाव आरो ओमफ्राय दा थांसै आब' मेन्डेलानाव जाखां लोंखांसै आरो नै साहा फुदुंगासिनो आङो नै मादै मोनाव नै साहाजों हांसो बेदरजों जाबाय आरो जाहोथारदों बेवाइनाव मोनजाफैनायखाय नै खावलायानो लोमलायाखै हाथायानो लोमलायाखै इहा बिजामादै बिखुनजो खुलुमदों आरो मालाय आइ आंहालाय आयौ होनलाय मासि खालामसैलाय दे थांनो ओंखारबाय आरो जों जोंना बिदाया नै बियो आरो दे थांनोसै आरो जोङो दा थांगासिनो जों आब' मेन्डेला मोनाव ने मादै मोननिफ्राय फैबाय आरो नै मेन्डेलानि फल'वार्सफ्रा होननाय जासै मेन्डेलानि फल'वार्सफोर आरो बिसोरो जा मानसि आरो नै नायनाय माबायदि मानसि जादों अयथासार आरोखा
नैबेनो आबौ मेन्डेला बिफाया ओमफ्राय बे जोंनि आनैनि बिब' असे आरो आनैनि बिमानि बिफा असे आरो आनैनि बिमानि बिफा असे ओमफ्राय नै माबामोनबो फैदों मा होनोमोनलाय आब' सिम्पुल ओमफ्राय मा होनोमोनलाय आब' सुलिखामोनबो फैदोंमोन आरो ओमफ्राय आङो बिसोरजों बारा माबा खालामबाय थायासै ओरैनो खेबबायल' आरो आं सिरि सिरि नै लोगोफोर नोंसोरो नुदोंना आङो सिरि सिरि ओरैनो भइस होबाय बियो आगोमा रुवाथियाव एक्टरनि बिमा जानाय आरो नै लोगोफोर नोंसोरथ' गोबाङानो सिनायखायो बिथांखौ मानो सिनाया जानांगौ जाखो बिथाङानो जाहैबाय बिस्वजित दैमारि सार आरो बिनि हिन्जाव ओमफ्राय मा होनोमोनलाय बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो आबौ मेन्डेला बिफानि पस्टआव थैनायनि माने जेनेबा पस्ट होनो जोंनि इसिंथिं मराखासोनो ओमफ्राय बेयाव गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै दान्दिसेबाबो नुजाफैनानै थांबाय आरो ओमफ्राय नै बियो बिथांनि हिन्जाव मेदाम आरो बियो ओमफ्राय बयबो माबाबाय लोगो मोनबाय रायज्लायबाय ओमफ्राय बिथाङा बबावबा थांनो गोनांबो दंमोन बेखायनो आथुर थांबाय आरो आबौआ रियेलाव जि साबसिन रियेलाव साबसिन भिडिअनिख्रुइ नै बेनो आरो आयंआ ना आयंआ उनाव सोंदोंमोन आं ओरैनो नाहरनो आयं एसे ओरैनो नाहरनो थिनदों आंनो बिबै बिनानावनि बिनानाव आरो सिनेमा खोन्थानो नागिरदों मा सिनेमा लायदा मा सिनेमा खोन्थानो नागिरदों आयौ आंहालाय मेन्डेलाखौ मोजां खेबनो मोनाखै नै एबार एसे मोजां खेबसै आं ओंखाम जानो नागिरबाय जों जि गरम आयौ थैसै फोजेन बोरै ओंखाम जाबावगोन फोजेन बोरै ओंखाम जाबावगोनलै स्टेजआ मोनबेसे हा गरम अबस्था गैयिनि साथा हमनानै ओंखाम जाबाय सान्दुंबो नांदों जाहैदों एसेनो ओमफ्राय ओंखाम जानायाव साथा हमबाय आरो सोर बे साथा हमनानै ओंखाम जानाय थैगोन साथा हमनानै ओंखाम जालांलायबाय नै नारजि ओंख्रि ना फाजा अमा बेदर फाजा आरो नै फिसा खालामखुमानायखौनो दैमुबो फैदों आरो दैमु सारखौनो खस्लाहारि आबौ बेखौ आबौ जायो जोंहा जोंनि आनैनि बिमाय नालाय ओंखायनो आबौ जायो आरो दे नै आबै दैमु फैदों ओमफ्राय नोंसोर साबाखौ नै बियो आबौ मेन्डेलानि बिबाजै आरो आबौ मेन्डेलानि बिबाजै बियो आबै ओमफ्राय बिहा आबौ मेन्डेलानि फिसा आरो ओमफ्राय बियो बियादै जाबाय आनैनि फंबाय आनैखौ आबौ जायो गाज्रिसो जाबावगोन ना आबौ मेन्डेलानिसो थांनोसैनि थांसै ने थांनोसै खुलुमगासिनो बे बिजनि मोनफैबाय लोगोफोरा एकदम पाठसालानिफ्राय आरो ओंखारलायबाय नै बयबो थांलायलायनोसै गासिबो मेथाइ लाबाय नै न'आव लांनो थाखाय हाला ओमफ्राय मादैमोननिफ्राय लाबोनाय नारेंखौ लानांसिगोन पाठसालानिसो नारेङा बाव आं बिदि लाङो खोरदैया बेनिसो दोन
जानानै अबस्था गैला दासो सिखारबाय आरो बिसोर आं खोरदैखौ नाङा आंनो लेबु नारें नांगौ नै नारेंआ फिरफिलि मोनबाय लोगोफोर फिरफिलिजों थांनोसै जों दा बिजनिनिफ्राय ओमफ्राय बिजनिनिफ्राय बयबो गावस्रालायबाय आरो नै अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बाय बायसै भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय गोमा देखायनाया एसे देखायबाय आरो